Coba coli nai, aku coba coli ka, wak dia ni hojula, kita bakal hojula, kita sali hojula, wak dia ni hojula, aku coba coli, जों दिनै जम्पुई हायका ताकारजला तिप्रा मथानि ब्लक कमिटि संजाजाक YTF TWF जों तिप्रा मथा जत मिलिवै जों दिनै आरो मसाल मिसिल खाय दङ तामनि बागै हिंखाय जों कयेक दिन सिगांनि नुखा बबागारानि मेसेज टिबो नुखा जाते चिनि कसाम राजभवन हायका चिने पुष्पवन प्लेस न जे अबनो सबायै कायसे आरो ताज होटेल बाय एटाच खलायै कायसे अ जागाव 5 स्टार होटेल खुलकनो नाय माने आनि खबसे पुष्पबन्द प्लेस न सिमिदा बंनि मकल नु ताई बाकी कुन प्लेस नुक्लिया दा आनि कखे तांगै कसाम चिनि ओ 184 जननि राजानि जे कायसे स्मृति आबनो सबायै अब तांनान ताम दरा तिरफ्रा हावते कुन हाक रिखेदा अबसे चिनि क अबनो बागै नां सानामु जों माने अबनो जुदि नों सबायै 5 स्टार होटेल खायना हंकाय अ 5 स्टार होटेल निनि आनि तिप्रासानि बागैया अ होटेल हेगे जारा रां गोनां रि गोनां बर सार थाङै तुंनाय जों अर तिप्रासारक जे जों पाहार बिसिङाव थांनाय अ 5 स्टार हाबै साइनानि चिन तिप्रासार एमांफोन जों तावाम छुकदि बनि बागैनि सानमु जों तिप्रासारक नरक एक नांनाय जतन थानसाखौ अबनो तै आन्दोलन मा खायनाय जदिও बाहाय खलाय त हांकाय नों साक साक निनि साइजुं निनि याकनो रुवाबाय तानै तमा खलायो तामनि बागै हिंकाय अबहाय आन्दोलन चंनायो महाराज डिटेल्स और तक कुन कन्फ्यूज क्रिका महाराज अलरेडी सरका चंग और त्रिपुरा हाव ताबक जरा चंग पॉलिटिकल पार्टी खलाय दम हाय का चंग रीजनल पार्टी है आंचलिक पार्टी जता खलाय दम माने चिनि तो चंग तो टारगेट खाय महाराज मेन छाकलाय दम और तै साबनो कन्फ्यूज दंमा अवश्य बाक्सा आन्दर कुन्दरा खयै नरक सिंह अपन सुमुनु का नंनि सोशल मीडिया तिनि जा चंग यूट्यूब अबन बिसि तरन चंग नुखा खरक सिनि बरम गना एमएलए बुमुं तो तकेमनो साना नांले नर जखन सिवा बोजे अब हाइके जता चिनि अब कुनु दिनै अब आं सुशान्त चौधरी भाई कक्सका चिनि अनिमे सारन सिंका हने जता साइ दं माने तिनि अब क्लियर सका एक पिक्चर एकदम क्लियर तांगे हंकाय सुशान्त चौधरी तिनि जे बो काइसे गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट काइसे बो जे चंगजाक और स्पुक पार संगै ब तिनि दिकलाय रैखा बता कत सरिदे थैनाय जे सानै ब कत सरिदे थैनाय बिनि बो छगैनाय आङो कक्सि सामनायो सकां जे इंगै दं माने अबसा दा साबा अबन बागैनो हनामु जों आं बयस तरमा बायसिमे बयस मै बिसि पुसो गया राजनीति को बहुत एक्सपीरियंस नांगो सरायनि सिमे ग्रास लेवल सिमे फ्लैग कायै जे बर खाइ फैनाय बो लीडर के उन्दन लांखान कक सागला यस हाय अबन बागै आं तिनि सानामु जों आसंनो जुदि
নিনে এক্সপিরিয়েন্স গোনাं রাজনীতির এক্সপিরিয়েন্স গোनां हंखाय वाइ टेप साबो वाइ टेप साबनि दल वाइ टेप कायसे महरजै संजाजाक महरजनि स्रामजाक कायसे तिप्रामथनि कायसे सिकला बदलनि संगठन ओ संगठननि लिडारकनो ताम ताम साका बुम खोखोय साजाका अब कुनु मते सम्भव गैया अब कुनु मते साइमिया अमु जुदि साइ दं हागै नों अबनि बागै नों आं अननायखा अननाय सिगार खायनो नांगौ अननाय सिगार मा खायनाय अननाय सिगार जुदि खाया हांखाय अब दल कायसे दल जोंनो वालायरनान बागै सगलायरनान बागै अब तार माने बिनिथेने केबो चुकलि रखना केबो चुकलि रवैसा अकक सागला आंले वानसुगो बाबा हाय सागला कबो केबनि चुकलि जाका अबनि बागैनो जों साइमानो दाबुक जों त्रिपुरा हावा त्रिपुरा मथाव तंतै हायके त्रिपुरा मथाव जुगा तंतै आलादा आलादा पार्टी खलखलाय तंलामेन जोंनोगो त्रिपुरा मथानि खरकसे एमएलए आलादा सुंगतम जुदि खलखै तंग हांखाय अब बाबा हाय नरं सिनाय अब जों तै खलखै सानो नांया अबर कुनु दिन अ त्रिपुरा मथा थानसानि अब कुनु दिन सम्भव अब अंखा आलादा खलाय डिवाइड खाय जोंनो टुकरा टुकरा खलाय केबनि चुकलि तंनाय र मा वान सुकनाय जों अबनि बागैनो आं त्रिपुरा हानि जत त्रिपुरा सारकनो आं अकक सानामो जोंगो अब हाय बरक जुदि केबो साइ दं हांखाय आं फोनो साथां बुइ फोनो साथां जेसा फोनो एमएलए फोनो साथां एमडीसी फोनो साथां सीएम फोनो साथां जेसा फोनो साथां अबनि बागै अब हाय जुदि सामानो बन्द खानि नांगौ बनि बागै 13 जन चिनि त्रिपुरा मथन एमएलए तंब्ला बाकी एमएलए ताङै छाया अब हिगन नों एमएलए बाय जुक्तिनो अब हायिं तंमोन बमतिगन नों एमएलए दल कासे नों सालायमाखो तारमान नों एमएलए बाय कुनु सालायजग्या मुजुक्तै नों साइजोंनो होला होलाङै साइरिखा अबनि बागैनो साव अबरा कुनु सम्भव अबनो बन्द मा खायनाय अबनि साला पार्टियो अबनो तै कुनु आलोचना खायनाय बा लिगल एक्सन ना जाना जा अबनि बागै जोंतो एस महाराष्ट्र डिपेन्ड खायचल्यो लिगेल तामखाय इलिगेल तामखाय साबो तामो साइतं अब जों महाराष्ट्र पनि याफानाय महाराष्ट्र नु ग्यांगिया महाराष्ट्र जतन नुगै दङ एमएलए रक दङ बाकी एमएलए बाय कनसल लाखिगोबा अब हाय आं मा साना अमा हायिं दंहा बाकी कि ताङै छाया अबनि बागैनो आं हनो गोबां मा अर एमएलए एमडीसी मन केबो राजनीति खायनो राना आं सावो जे कुनु वाइ टेप न टीडब्ल्यूएफ थ जेसे राजनीति पनि खायदे राजनीति खायमने दफाना हामजनन बागै सिमि खलायो हेपना राजनीति खायै पोस्ट पोजिशन माने सामुं खायनो मुसुंनाय बरक गले मतंगो अबनि बागैनो सुरज देबरमा वाइ टेपनि प्रेसिडेन्ट न डाइरेक्ट बुं खै माने अबरंगा आं किसेबन चाजे ताङै सुरज देबरमा ताबकस जरा असक बस जरा महाराष्ट्र एमएलए सानबन नंग दता नों तङै दार महाराष्ट्र बन एमएलए माया बा बन सानमान खनाय दंबा माननानै पोजिशन सामुं खाय दं जे कुबै तंनाय सामुं खायने बनन जों चंनाय जे बरक दफान बागै सामुं खायनाय कुबै खायनाय बिनि कुनु दफान तै काहाम कक एवेरनेस खाय दं हांखाय बन नंनाय दा बनि बागैन छावो नगा सुगिया सामुं बैसमा फनुंनाय जे सामुं खायने दना कुनु मतै ताके बेंदि सामुं खायनानि सुजुग दि अबनि बागैनो आं तिनि कयनाय त्रिपुरा हानि त्रिपुरा सारक खासिबायदि अर जों आं अर फाइमाने एमएलए चिन बिश्वजित कल अर फाइमाने जों अर एमएलए एमडीसी नै फाइमाने या जों नायमाने त्रिपुरा सानि कायसा आसु सिरि सितनि चिमिचिन 184 जननि राजानि जे कायसा सनामजाक अबनो सबायै जदि आ जागा ताज होटेल हेके जों 5 स्टार होटेल खायखांखाय अबनि बागै आंले परिष्कारखौ सो दरनागा जों रोड ब्लक खायने ना हले जों स्ट्राइक दागनाय दरगाना हांखाय आ जागाने जों थैजान बागै तिया दङ ताबो गणेश देवना खारिया आगनि सिमि खलाय फायो गोबां मा बरसिन बरनो जोंनो कक्थाव जों ताबो खारिया आन्दोलन खायमनि आईपीएफ ति तंफ्रो और जों 11 दिन आन्दोलन खाय तंफ्रो कन्टिन्यू 11 दिन आनि जे बरमुनो नक गानै तंफना आं एक साल सबन न थैया कन्टिन्यू बसक बिपद मंखा फ्रो आन्दोलन खायफ्रो सायमनो चिन बरनो जों फुरिया सिबुक सुकजाका तामंखा हर जों लेफ्टिन गेस खावे हर जों खिगरो खामबायगा आबनो बन्द जों थामगो बुनो फुनाय दङ चिनि सामंनो जों खगै खाया गुबै कक सावो जों खगै खाया त्रिपुरासन जों खाबाय खुबाय खायो और फालतु नांनिया कक सानो जों मा सिरिनाय सिनिवै जों बनो तामा खायनाय लुकरक सिनाय लुकरकसि बिचार खायनाय अब आं खायनायनि कक गया लुकरक आबनो बिचार खाय तामा खायना अब मा सानाय अबनो बन ताखरक जों ताय बार तिकक सानया अमाय जुदि तुक तागिंलाय तंग बन्द खायदि ताबक तो जों टोटली तिनी जे स्पोक पर्सन स्टेट नि जेता स्पोक पर्सन बर साइरेखा आबनो तैना जों ताबो तामो खलायनाय जों दरगाना वाइ टेप टीडब्ल्यूएफ चिनि महर कक सालाय जों तामो खलायनाय अब सिद्धान्त खायनाय असोंनो जों जतन हामबाय